हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बिग आपडेट गोबां मिन्थिखाबाय SSC कनस्टेबलनि एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय होननानै आरो बे ओंखारदोंमोन मैया हराव नाथाय आं दिनैसो आपल'ड खालामबाय बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों क्वालिफाइड जाबाय फिजिकेलनि थाखाय थांसिगोन आरो काट अफ जोबोर खम थांदों आसा खालामो नोंथांमोना पास जादों जायफ्रा पास जादों कमेन्ट्स खालामगोन रानिं खालामनांसिगौ रानिं पास जानाय लोगो मेडिकेल आरो मेडिकेल पास जाबानो नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोननाय जासिगोन देग्लायनि SSC कनस्टेबल रिलियाव दा रानिं माला जागोन बेनो जाबाय मे नङाबा जुनाव जागोन बेनिखायनो दासिम नोंथांमोना प्रेक्टिस खालामाखैबा थ' खालामना लाखादो जोबोद चान्स दङ जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों मानोना काट अफआ जोबोर खम थांसिगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोंहा बार्थडे लानानै बेयाव काट अफ थाङो नोंथांमोनाथ' मिथिखायो डेट अफ बार्थनि सायाव काट अफ थाङो होननानै दा बेखायनो जों बे लेटेस्ट निउसाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों नटिफिकेशन्स नायनोसै दा नोंथांमोनाथ' मिथिखायो माखासे केन्डिडेट्स लिंहरदों होननानै 2,85,000 गाहाम लिंहरदों केन्डिडेटखौ जोंहा फिजिकेलनि थाखाय बेनिफ्राय जोबोर खम अब्लाबो सिगांनिखौ नायोबा दा नोंथांमोना नुनो मोनदों नै माखासे बेयाव डिटेल्स दङ आं बेखौ दोनथ'बाय जास्ट जों डाइरेक्ट नायनोसै लोगोफोर बेयाव पार्सेन्टखौ दा बेयाव मोनसे नटिस आउट जादोंमोन बेनो जाबाय 20%आवनो चान्स दङ होननानै दा मिनिमामा आरो बाट मेक्सिमाम थांखायनो आंबो बुंदोंमोन जे दा थांमारदों जास्ट 27-20निफ्रायनो काट अफ थांनाय जादों होननानै दायो जों नायबाय फिमेल केन्डिडेटनि काट अफ बेसेबां थांखो बेनिफ्राय बार्थडेया बेसेबां दङ दा गोबां कमेन्ट्स खालामो नोंथांमोना जे आंनिया थाङासै होननानै नाथाय बार्थडे लाइ बार्थडे बेयाव माखासे काट अफ थांनायखौ जों नुनो मोन्दों दा थिग बिदिनो जों डाइरेक्ट नायसै आसाम स्टेटआव दा अभारअल जोंहा थांदों 28निफ्रायनो थांदों होनजायो दा जोङो आसामखौ नायोबा फार्स्टआव मोन्दों जेनेरेल हिसाबै थ' जोंहा 25 मोन्दों बे जाबाय EWS जेनेरेल माने G माने जेनेरेल B माने बर्डार थ' बेखौ नायोबा जोङो B नायनोसै बर्डार बेनो जाबाय STफ्रा जोंहा दङ 28 थांदों थ' बर्डार एरियायाव 28.66 थांदों बेनिफ्राय बार्थडेया नैबे जिर'आ जाबाय 2000नि जानुवारि नोंथांमोना नुनो मोन्दों बेनिफ्राय केन्डिडेट्स एभेलेबेला 24ल' दङ नोंथांमोना नुनो मोन्दों थ' बेनिफ्राय जोंहा STखौ नायबावनोसै जेनेरेलाव G माने बे जाबाय 29.03 अनलि बेसेबां थांदों आरो बार्थडेया 1996नि बियो मार्च नोंथांमोना नुनो मोन्दों दा बेखायनो जायफ्रा 40 गाहाम मोननाय दंखायो जोबोद चान्स दङ मेडिकेलाव पास जाबाय बा रानिं पास खालामबानो साख्रिया फैनाय लामायाव थांगासिनो दङ दा बेनिफ्राय जोङो G नायबावनोसै URआव दङ बे जाबाय 30 आरो जोङो Bआव नायोबा जों 30 थ' अभारअल 30आवनो थांदों जेनेरेल खथायाव दा जोबोर मोजां चान्स जादों बेनिफ्राय जों डाइरेक्ट मेलखौ नायनोसै दा मेल नायनाय लोगो लोगो बेयाव काट अफआ ओरैबायदि खम थांदों मेलावबो नोंथांमोना नुनो मोन्दों जोबोर खम काट अफ गोबां चान्स दङ बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय जों STखौ नायोबा 168 केन्डिडेट्स दङ आरो बे जाबाय जोंहा 27.30 थांदों बे जाबाय बार्थडेया 2001 थ' नोंथांमोना नुनो मोन्दों 2001 आरो बेनिफ्राय जों STखौ नायबावनोसै थ' जों ST बर्डारखौ नायोबा नुनो मोन्दों अनलि नोंथांमोना 27.30 मोन्दों अके थ' बे बार्थडेया 2001नि गोजा दा जोबोर मोजां चान्स जादों जोंहा URआव नायोबा 31ल' थांदों दा बेखायनो जायफ्रा 35+ 40 एबा 45 मोननाय दङ थ' नोंथांमोननि साख्रिया फैगासिनो दङ जास्ट नोंथांमोना रानिं पास खालामदो मेडिकेल पास खालामदो आरो बे रानिंआ नोंथांमोना मे नङाबा जुनाव फैनायनि चान्सआ दङ थ' आसा खालामो लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइड जाबाय कमेन्ट्स खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो हानायसेबां शेयार खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव